आंबो एसेबां फाग्लिना जाय आंखौ एसेबो सैया एसेबो केयार खालामा। आं बेनि खोथाल' सानबाय थायो। आं मिथिखायो बे आंनि लाइफआव मालाबाबो फैफिनला होनना, अब्लाबो आंनि गोसोआ मानोबा बेखौल' नागिरबाय थायो। मालाय बेहा दा गार्लफ्रेन्ड गोदान मोनबाय, आंखौलाय बहा केयार खालामबावनो। जायफोरा गोसो होदों बिसोरनाव नङा, जायफोरा गोसो बायदों बिसोरनावसो। अननायनि बेसेना बेसेबां आरो अननाया माखौ होनो? जायफोरा नागारजादों, जायफोरा दुखु होजादों बेसोरसो बुजिगोन। नागारग्रायालाय बहाथो बुजिबावनो। जानांगौ नों आंजों मोजां मोनलायनो गोसो गैयैखौ आं नोंखौ फर्स खालामनानै मोजां मोनहोदोंना। मिथिगौना लोगोफोर, सोरबा सासेया जुदि गोसो गोरबो बायफ्लेहोयोब्ला मिनिस्लु जानानै सहायनानै था। मानोना फर्स खालामनानै मोजां मोननायजों अननाय मोनोब्लाबो मालाबाबो जिउआव गोजोननाय फैया। नों हारसिङै थानानै गावखौनो अरायबो खुसियाव लाखिनो नाजा। आंबो गोथार गोसोजों मोजां मोनबोदोंमोन आरो गोसो होबोदोंमोन, नाथाय दा दुखुसो मोननांदों। सिगां समावलाय जों सानैनि रिलेशनशिपआव हाजारखि रागा जोंलायानो जाथों मानो, अब्लाबो बे आंनाव सानसेबो कल हरनो बावामोन। नाथाय दिनै बे आंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव थांबाय, बेसेबांबा गोजानाव थांबाय जे आं बेखौ नागिरब्लाबो मोनफिनला।